जोंहानि माइया बेसेबा मोजां जाखादों माथो। जेसेबां हायो मोजां जादे आंहा माइ फाननानै रांखावरिजों खारखुमानांगौ। दानियाबा रांखावरि सना दाउ मैनाजों एसे रायज्लायनोसै। मैयाबो खेबसेबो रायज्लायनो मोनासै बेथो। हिनजाव मैथासेयासो रायज्लायदोंनो दाबा मा रायज्लायखो बिसोरसो मोनथिसिगौ आरो। खमबा रागा जोङाखै बे माबाया रांखावरिया जांगिलाया रायज्लायनो गारि बे मैथासेया मा मोनदों होननानै। मेरा दिल तो तेरी ही नसीबों में है जानते हम। तो रांखावरि सना दाउ मैनाखौ हम फोन करेंगे तो क्या ही हम बहुत रोमांटिक बात करेंगे। मेसेजफोराबो डिस्टार्बलै रिसार्ज जोबनो जानायखाय बै बालन्दा कम्पानिनिफ्राय मेसेज फैबाय थाग्रा जाबायानो आरो। नङा मेसेज फैबाय थानो सारला। हेलौ रांखावरि सना दाउ मैना मा खालायदों? मैया नोङो आंखौ रायज्लायैखाय गाज्रि मोनदों न'? जेबो गाज्रि मोननाङा दे आं माने मानसिया गैयामोन। मोजांसो सोंबावदोंना नोङो हा? एसेबां गिदिर दाय मावखांनानै नोङो आंनि सिगाङाव जेबो दाय मावै रखम रायज्लायखादोंना? आया मा दाय मावखो आङो रांखावरि सना दाउ मैना? मोनथिनानैबो मोनथियै रखम दिन्थिफ्लादों आंनि सिगाङाव। बारा बिदि मोनथियै रखम दिन्थिफ्लानाङा दे आंनि सिगाङाव मूर्ख देखायफ्लानाङा। दा आङो जेबो गोरोन्थिखौनो मावाखैबा आं मा बुंनो? दोन आंनि सिगाङाव ओरैनो नाटक देखायफ्लानाङा। नोंखौ बिदि सानाखैमोन आङो। नोङो बिदिसो होमबा नोङो आंखौ थगायनो नागिरदों न'? ओरैनोफ्रासो नोङो आंजों ओरैनो गोदै रायज्लायफ्लाबाय थायो। आसलथे मा दाय जामारदों आंहा? मा गोरोन्थि जामारदों? सिदा बुङाखै मानो रांखावरि सना दाउ मैना? दोन नोंनि रांखावरि सना दाउ मैना नों सैतान! मा जाखो आंहा? आंबो बिबार लानायाव गोबाव सम थाथारबाय थांनांसिगोन र'। थांबाबो मा लाब जानो? अनजालुआ आंखौ खबरखौनो लाया। बेनिखायनो थाङियानो साबसिन। दा थांबाबो आइमोननि थाखायसो थांगोन आङो। बिबारियाबा ओंखारखांबायना खायाखै? बिबारि ओंखारखांबायना खायाखै? ओंखारखांबायबा फैदो ओंखाम जाफैदो। ओंखाम एसे जालां। ओंखारखांबाय? दे ओंखारखांबायबा ओंखाम एसे जालांदो। ओंखारखांबाय र' आब' ओंखाम जालांला खोना दे 9टायानो जासिगोन। मालाबा नोंसोरना फैबायानो ओमफ्राय गजा सक मोनसिगोननो। जालां मानो जालाङा एसे जालां जेबो नङा दे एसे नेगोन आरो। नोङो जागोन होननानैनो आङो संबाय। दे होमबालाय एसे जालांनि दे। एसे जालां। ओमफ्राय गायदे आगैमोनालाय? नोङो जाग्रोनाय बिसोरनो आङो उनाव खुरना होगोन दे। दे होमबालाय आब' नोंसोरना आंखौ एसे नेनांसिगोन आरो। दे जेबो नङा दे एसे टाइमखौनो। गाज्रिसो मोनगोन ना मायोबा आंखौ थाब फैनो होनानै गावगाया फैयाखै होननानै? गाज्रि मोना दे माखौ गाज्रि मोननो आब' दसे समखौनो। आलायमोन आब'आ नोंनि थाखाय अननानै ओंखाम संदों एसेबाबो जालांनि र' गायदे आगै। आंबो थांनाया गाहाम जागौमोन खोनालै नोंजों आब' न'आव। नाङा र' गायदे आगै दानो थांथ'नाङा साननैसो थाबाव। साननैसो होननायावनो मास मोनसेयानो जालायसिगोन। मास मोनसे जाबायानो दे मा जागोनखाय? जेबो नङा दे था। गायदे आगै था जेबो नङा दे। आंसो थांनांसिगोन न'आव गोबाव सम थाबाय आंबो।
नाङा र' रावबो थांथ'नाङा दानो मानो थांनो ओंखारदों नोंसोर दानोनो मास मोनसेयानो जासिगोन अबाव मास मोनसे जानोखाय जाथ'वाखै दे थाबाव माबा साननैसो जेबो नङा दे दे जागोन दे बिबारियाबो थागोन दे नोंहा ओंखाम जानो होननाया गोबाव जागोन नोंनिया नेरसोन एक्टरा नेगासिनो खोना आयु आंनि एक्टर नङा माथो लोगोसो एक्टरानो बुंजायो दे दे ओंखामा जादो र' आङो खुरना होनि र' आंबो नायबाय थादो खुरना होनांगौ आंबो दे जेबो नङा दे हाय राम इसोर भगवान खिबुनि सिंस्रि हारायानो थिंख्लाब साखादों बाला हारा नायनासो गाग्लि बुखादों फाफ्लिफोरा गोसथोनायनि मस्लाखौ नों दासो मोनदों लाफाथि आं एसेबां गोसो गोरबो बिखा बिख्लोनिफ्राय मोजां मोनो नाथाय आंखौ सेंग्राफोरा थगायजोबो जेबो फात्ताखौनो होआ बालाखोनि आं बाजा सेंग्राखौ फसायो बिसोर सेंग्राया खालि बिबारिखौल' फसायथारो मा होनना बुंदों नेरसोना मा होनना बुंदों आंनिख्रुइ मालाय बिबारिया समायनासिननो बिबारि मैथाया गोबोरखि मोखाङा बिबारिनिफ्राय आंसो 10 गुन नङा 1000 गुन समायनासिन फाफ्लि सेंग्राफोरा आंनि गोसथोनायखौ रावबो बुजिनो नाजाया खालि बिबारिल'थार बिबारिखौनो नोंसोरो ज' नांला जोंनि बर' सेंग्राफोरा आंखौ बिदिनो पात्ताखौनो होनो नागिरा रुख'रा बालनि बर' सेंग्रा नांलालै आंनो नांला आंनो बर' सेंग्रा एबारनिफ्राय आङो हारसा सेंग्रासो फोथायनोसै एसेबां पात्ता होबाबो जेबो खेरखौनो खालाया जोंनि बर' सेंग्राफोरा बेनिखायनो आं एबारनिफ्राय हारसासो गोसथोसोगोन हारसा फेसबुकआव आङो हारसा सेंग्रा नागिरसै दिनैफ्राय मा सानना लादों बिसोरो जोंनि बर' सेंग्राफोरा बाराद्राय लेबेल दिन्थिग्रा जादों आंबो दिन्थिगासिनो आंबो हारसा सेंग्रासो गोसथोना दिन्थिगोन जुदि आङो हारसा सेंग्रा गोसथोनानै दिन्थिनो हायाबा आंनि मुङाबो लाफाथि लाहारि नङा हारसा सेंग्रा गोसथोनो गोसो गैयाब्रा आंहाबो नाथाय जोंनि बर' सेंग्राफोरा आंखौ मानो पात्ता होआ मानो केर खालाया दा बेनिखायनो आङो हारसा सेंग्रा गोसथोनो नागिरनो मोनथिगौना बर' सेंग्रासो नांगौमोन आंनो नाथाय दा मानो बेफोरबायदि मानो लाफाथिखौ एसेबो केर खालाया बर' सेंग्राफोर गाबलाहाय बालफोरनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैया दिनैफ्राय दा हरनिफ्राय आंहा फेसबुकआव हारसा सेंग्रा नागिरगोन आंहा बिबारियालाय फैबायना फैयाखैलै आंसो सिगां फैग्रोना थाबाय बे जायगाखिनिखौ नुबानोखि थिगसाय मिनिनो ओंखारोलै आङो दोखो बुजानाया लाफाथिया सिख्ला मानसिखायसो आंजों खारग'दों बियो नङाबा आंजोंबो दोखो बुग्लिजागौमोन मानसिफोरा फैयामोनबाथ' आरो बुबागौमोन बिसोरो माबायसि मानसि थायो मानिनांगोन दे आरो आंबो आरो बिबारि साननानै 6 मास रायज्लायदोंमोन बेखौनो गोसथोबाय दङमोन बिबारियालाय फैबायना फैयाखैलै खेबसे फनखौनो खालायनि र' माथो दाबो मोनफैला बैयो बिबारि नङाना बिबारियानो खोना बिबारियानो मारदे
सरि दे आं दासो मोनफैबाय गोबावथार नेनांबाय न' नोङो आंखौ जेबो नङा दे नेयाखै दे ओरै गोबाव जायाखै माने ओंखाम जाबोनायानो एसे गोबाव जाबाय आङो ओंखाम जाबोनो नागिराखैमोन ओमफ्राय आरो लाइमोन आब'आ मालाय आंनि थाखाय फुङावनो संदोंनो बेनिखायनो एसे जाबोबाय आङो गाज्रि मोनगोन होननानै दे जेबो नङा दे नोङो मोनफैनाया बेसेबांसो गोबाव जाखो बिदिनोसै 15 मिनिट 20 मिनिट आयु गोबावथार नेबाय माथो जेबो नङालै जेबो नङा ओंखाम जानायखायनो गोबाव जाबाय नङाबाथ' दहायनो मोनफैगौमोन आंसो सिगां मोनफैगौमोन खोना दे जेबो नङा दे जाबोना फैनायानो मोजां जादों ओमफ्राय बे बाइकआ नोंनि नामा औ बिनो आंनि बाइकआ ए थुदो होमबा दानिया थांसै नेरसोन बिबारे नों मा एसे मोजां मानसिया फोजोंसारा नोंखौ लायाबा आंनो लागौमोनलै ओइ मा सानबाय थाखो थांसैथ' जेबो नङा थुदो होमबालाय थांसै आंनि थाखाय एसे खस्थ' जानांसिगोन आरो नों दिनै नेरसोन मा खस्थ'खाय जेबो खस्थ' नङा थेवब्लाबो जेबो थेवब्लाबो नङा थुदो दानिया थांसै थुदो